TSF founding president thैथांजाक बरमगोनां सुखुमय देबबर्मानि bwtharjakma salno rugwi Martyrs de palaijakha tei muituni thungbo khlaijakha tei bini logio dofani bagui langmarinai boromgonang Biswamohan Debbarma boromgonang Nobo Debbarma boromgonang Jotindra Debbarma boromgonang Kahurchand Debbarma boromgonang Hemchandra Debbarma tei boromgonang Somprai Debbarma songno bo muito khlaiui borokni mungui bo muituni mangthung khlaijakha o pandao thangui manjakha GS Hamalo Jomatia President Somrat Debbarma akosong जों दिनै बर' TSF Central Committee नि अंगै जोंनि फाउंडर प्रेसिडेंट बरंगुना सुखुमय देबरमानि बनि मेमोरी स्टोन न इनॉग्रेट खागिन जों फाइजाक गदुमा सालरंगै 43 इयर्स जोंखा जोंनि फाउंडर प्रेसिडेंट नि मेमोरी स्टोन सि ताकु जरा काइजे बन बागै जों TSF नि अंगै जोंनि नाकारमों जोंनि रंगथानि याफारो तानि हमाले जों ताकलाय जोंनि सेंट्रल एग्जीक्यूटिव ते जोंनि वेल विशार रक बरंनि इनिशिएटिव बाय जों ते अरनि लोकल कमिटी रक इनिशिएटिव नागै जों काइसा मेमोरी स्टोन काइमाखा बनि बागै जों ते प्रहासनि बरनबो कइनाय बसकानि सालो जों ओ माइटार्स जेनो जों बाहायखे कतर खेतिलांमनो जों मा साथालायनो जों TSF सेंट्रल कमिटी नि अंगै जों निरगनो कयमुं नारगो ते जों ककबो रनाय जे जों बसकानि सालो जों ओ माइटार्स जेनो जों तिप्रहासे गनांगैनो जों पालाइगानि बागै जों साकथारनाय जे मानसाक बनि बागै लुकुरावनो कयनाय गभर्नमेन्टनो बां कयनाय जोंनि एडिसि हापां आंनिरनो बो कयनाय जे अमानि बागै निराव वासगानि थों तानि हमाले TSF आसायैसि ताबंनो बेबाक अंगो हमान जों आमनो पगै थांखांखे जोंनि दफानो कमानाय बनि बाय आंनिरनो बो कयो गभर्नमेन्ट त्रिपुरा गभर्नमेन्ट एडिसि गभर्नमेन्ट आंनिरनो बो कयनाय ते त्रिपुरा हास्तिनि लुकुरावनो बां कयनाय ओ सालरनो जों पगै थांखे जोंनो लासिमा संसांनाय बनि बागै जों बसकानि सालो जे मानसाक जों साकथारलायनाय ओ प्रोग्राम न जों बाहायखे जों पुजुगतिलां आसंनो सानाय निरावना हामजामायाफारै TSF लंगलि सबनि सिनेमंके हामालो जमातिया जनरल सेक्रेटारि त्रिपुरा स्टूडेंट फेडरेशन TSF तै तिनि पान्डावा साब साबर फाय मानदा फैगे आन लगे तंगो चिनी प्रेसिडेंट मिस्टर सम्राट ते वाइस प्रेसिडेंट मिस्टर पिंटू असिस्टेंट फाइनेंस सेक्रेटरी मिस्टर समर ते चिनी पब्लिसिटी एंड इन्फॉर्मेशन सेक्रेटरी मिस्टर बिरगु बाबू चिनी लगे तंगो ते टाउन कमिटी नि प्रेसिडेंट सत्यजीत ते सदर ईस्ट डिवीजन नि प्रेसिडेंट नंदू ते बनि पालसों ते चिनी एग्जीक्यूटिव मेंबर ऑफ तंगो जों ते और लोकल कमिटी तंगो असग हामबाय